खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों गोदो दैज्लां दिनबा माने ना गावोमोन, ना देयोमोन आरो ओरैबायदि गोदो नाखौ देब्लानो मोनोमोन, सेन साबानो मोनोमोन, खाखि साबानो मोनोमोन, फासि साबानो मोनोमोन, जेजोंथ' हिसाब गैयै मोनोमोन आरो। बेबायदि दाहोना रुवाथिनि समाव जुदि ना लाबोनो रोंदोंसै दाहोनाया, माहाजोना ओरैबायदि खुसि जायोमोन आरो। माहाजोना नोगोद खुसि जायोमोन ना लायनो गोरों दाहोना मोनब्ला। खिन्थु रुवाथिफ्रा मोनाफ्राव लाबोयोबा सायनो बालायलायनोसै आरो, दाहोनाखौ रागा जोंफ्लालायनोसै। आरो गोसथोनाय दंब्लाथ' खोथा गैला आरो, रागा जोंफ्लालायनोसै। गोदो ओरैबायदि ना मोनोमोन, लायबानो मोनो, लायबानो मोनो। ओरैबायदि फाबुवा ना मोनो, थथा मोनो, गोरै मोनो, ना थेंना मोनो, खांखिला मोनो, बायदि रोखोम ना गोदो दंजोबोमोन आरो। देबानो हराव मोनो, गावबानो मोनो, बेबायदि आरोखि। बेबायदि अबस्थामोन आरो गोदो। खुनु नानि आंखाल गैयामोन। आरो गोदो नांदर नाया, नोङो जुदि नांदर नाखौ गुदुङाव खनरहरदोंसै, गुदुङाव खनहरदोंबाथाय बे आसियाव अरगोन आरो ना नांदरा, आसियाव अरगोन। बे आसि गिदिराव अरदोंसैब्ला बे नोगोद गिदिरसै, बे गायहेननि देरसिन जागोन आरोखि बियो। ओमफ्राय जुदि गेजेरनिखौ अरदोंसै, बे एसे एसे फिसा जागोन आरोखि बियो, बांद्राय फिसा नङा आरोखि, गायहेनजों फिसासिन जागोन आरो। जुदि आखाइ गेजेरनिखौ अरदों, बे देनजार गिदिर आरो गोलावसै बियो, बेबायदि। आरो जुदि नैबेखौ अरदों होमब्ला बे एसे फिसासै आरो। आरो जुदि नैबे आसि फिसाखौ अरदों, बे फिसासै आरो। गोदो नांदर नाया बेबादिनो प्रमानथारमोन आरोखि। नांदर नाया गोदो बेबादिमोन आरोखि, ओरैबायदिमोन गोदो नांदर नाफ्रा। आरो मोनाफ्राव नों ना गावनायाव आरो नोङो खासेव खुसुंफोरखौथ' नुयोमोन, गावनो मोनोमोन आरो, बेबादिमोन। आरो खासेवनि बिदै दैनायखौथ' रावबो नुवा। बिदिनो थिग बालाबारिफ्राव दैगोन आरो बियो, हाखर खुरना दैनोसै, दैनानै मा खालामो, फबनानै फैफिनो आरोखि बियो। गाव फबनानै फैफिननोसै, ओमफ्राय बियो दैयाव थांफिननोसै आरोखि बियो। बेबादिमोन खासेवनि ना बिदै दैनाया, रावबो नुनो मोना आरोखि। बेबादिनो आरो अखानायै दैनो थांबावनोसै, दैनो थांबा बे बालाबारियाव गाव दैनायाव बालाखौ बुरनोसै, बालाखौ बुरनानै आरो बेयाव दैनोसै आरोखि बियो। बेबादिनो दैबाय थायो, दैबाय थायो आरोखि बियो खासेवनि बिदै दैनाया। जुदि बोरैबा जुदि बालाबारियाव बिमाया गजबनानै थादों, बिमाया गजबना थानाय नुदों, होमब्ला हयले बेयाव बिदै दंसै आरो, बेयाव बिदै दंसै, एखेबारे खोथा गैला आरोखि। बे गोदोनि खासेवनि बिदै दैनाय, मालाबाबो बियो लांदां दोना आरोखि, बिदैखौ दैनानै बियो फबनानै गारबोयो आरोखि। जेला गगोन होमब्ला बियो मा खालामगोन, बे बालाखौ बोखारनानै गगोन आरोखि बियो। बेबायदिमोन गोदो। ओरैबायदि ना गावनानै मोनोमोन, ना देना मोनोमोन। नायाथ' गोदो अथस्र नामोन, गोदोनि नाया हिसाबानो गैया। फाबुवा ना, नांदर ना, खुसियाफ्राथ', बामिफ्राथ', मागुरफ्राथ' हिसाबानो गैयामोन आरो। बेबायदि ना मोनोमोन गोदो। दाथ' हनै नांदरबो नुला, फाबुवा नाबो नुनाय नंला, थथा नाखौनो नुबावनो नागिरबावला, ओरैबायदि अबस्था जाबाय आरो। मा खालामनो, गोदो हाबाब नाखौ हाल्था हाल्था सुनानै बोननानैबो मोनोमोन, सारनानैबो मोनोमोन। आरो दहाय बुंनाय बायदि दाहोना रुवाथिया, दाहोना जुदि ना लायदोंसै, माहाजोना खुसि जानोसै, रुवाथिया सायनो बानानै रागा जोंफ्लालायनोसै आरो। बेबायदिमोन आरो, बिराद इन्टारेस्टमोन गोदो रायजोफोर। ना सायनायाबो ना लायनायाबो बिराद इन्टारेस्टमोन। बेबायदि सोरबा जाखांना मोनायावसो सारहैयोमोन, मोनायाव लाबोनोसै सारनानै, होमबा रुवाथिफोरखौ फोजानोसै, रागा जोंलायलायनोसै आरो रुवाथिफ्रा, बेबायदिमोन आरो गोदो। नंगौ रायजोफोर, गोदो ओरैबायदि ना दंमोन, जेखि साया जेखि सारा बेजोंनो मोनोमोन। नांदरब्लाबो मोनोमोन, मागुर सिंगि। नाफ्राथ' बामिफ्राथ' हिसाबानो गैयामोन। फाबुवा नाफोरखौथ' नुनाय नंला, सिनायनाय नंला, फैला नाखौथ' मोननाय नंला, बेफोरबायदि आरोखि रायजोफोर। दा आङो दैज्लां बोथोर नालाय गोदोनि ना मोननायफोरखौ गोसोखांनानै एखेबारे बुंखांनाय जादों, रायखांनाय जादों। नै दा माइ गायखांबाय, सोमखांनोसै, बेबायदियाव एखेबारे नों मा खालामसै, देब्लानो मोनोमोन आरोखि, नाखौ देब्लानो मोनोमोन, बेबायदि अबस्थामोन आरो। दाथ' जों नाखौ देनानैबो मोनला, नुलाबो आरोखि। मानसिफ्रा फोथायनाय नङा, सिखा खंखाइजों देब्ला जे मोनगोन, हा जंजों सुबानो मोनगोन, दानि मानसिया फोथायनाय नङा आरोखि। खिन्थु गोदो ओरैबायदि जेरै गोसो हरैनो मोनजोबोमोन आरोखि। आङो रायजोफोर, आङो माने दैज्लां बोथोरखाय गोदोनि ना मोननाय दिनफोरखौ गोसोखांनानै दाहोना रुवाथि ना लायनायफोरखौ गाजा गोमजा माहाजोना खुसि जानायखौ गोसोखांनानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। गोरोन्थि जादोंबा निमाहा रायजोफोर, गोजोन्थों।